बेमार CPIM नि जरानि सिमिनो हास्ते गोनांगै आफ्रुबो हायनो गोरोंसा याके गोरोंसा लामा हामिया ओ बेमुखनि याकनि योगै मानलायाखौ ताबुक हिनके खुवाइनि सिमि आगुलि थांला शुख्लाइमानि लामा हामियानि कक काशाफिउका वाशया वाइनिया गोबां मा जरावनोसे एम्बुलेंस मालखंरक गजावै मा दंमानि को खुवाइनि सिमि आगुलि थांला शुख्लाइमानि लाहार हामियानि बागै बिरमानो गलाइखे दंग संलुकुरक जतनि सलाइ वाना जाकनाय हिनके ओ लामा हामियाव गजानानि नांखा एम्बुलेंस मालखंरक हाइनि बागै जरावो शाखामनोको सगै मालिया शाकजायारक शालकलग्रमै थुगलो बागलो अंजाक लाहार वाति किशो वाखेनो हारपे कुबलुं ओंगै थांगो मालखंरक तुरुखे मा मालो ओ खेबनो शाकजायानो तलाङै दंमानि जरावो एम्बुलेंस लामा हामियाव गजाखा आमचाइनि लुकुरकनि चुबामुंबाय जरा कलकनि उलखे मालखंनो लाइरि उइमानखा आमचाइनि लुकुरकनि कक हिनके शालबुनो ओ लामातै थांलासु लाइनासे किरि करो अंलाइखा बरक साकजाया तैजाखे तमुं एम्बुलेंस गजाखा हिनके बरकनि लांमा बाहायके मोथांनि माननाय ওই গাড়ি দুইটা গাড়িটা বেসা কোন জায়গা দিয়ে আটকাইছেন? এটা পাহাড়ের ভিতরে। কতক্ষণ সময় হয়েছে? ও আধা ঘন্টা হয়ে যাবো। গাড়ি আপনার গাড়ি থেকে রুগী আছে? ও আছে দুইজন। आमचाइनि लुकुरकनि सानमु दाक्तिनो खुवाइनि सिमि आगुलि थांलाय शुख्लाइमानि लाहार स्नामै दिनानि ओंथं जरानि हामक्राय ख्लायनाय हापांनो सानमुं तिसाका आमचाइनि लुकुरक ब्युरो रिपोर्ट न्यूज नाउ।